खुलुमबाय आं दिनै जेएसपी एडभाइस 360 चेनेल जै नोंथांमोननिसिम गोदान मोनसे कन्टेन्ट लानानै फैदों। बे कन्टेन्टआव आं स्पेशली मानास नेशनल पार्कआव थानाय मोनसे टुरिस्ट लज, बे लजआव दङ। बे टुरिस्ट लजखौ आथिखालाव मानास मावजिगेन्द्रि इक' टुरिज्म ससाइटिया दैदेनगासिनो दं आरो बिथांमोननि दैदेननायनि जोहैनो बे लोखि बाजार हालामाव मोनसे बिटिडि ओनसोलाव ओरैबायदि मोनसे जावरिखांनाय लाबोदों। बिथांमोना मानास मावजिगेन्द्रि इक' टुरिज्म ससाइटिनि जोहै फरेन कान्ट्रिनिफ्राय फैनाय माखासे मानासखौ नायनो लुबैग्रा सुबुंफोरखौ बिथांमोना गाइड खालामो। लोगोसेयावनो फेमिलियानो जा बा सिंगेलानो जा नोंथांमोना बावहाय फैनानै थानाय जानाय गासैबो फेसिलिटिया दं। बेयो पाठशाला जानानै भाया सिमला हुजुवा जानानै फैनानै लोखि बाजार इन्ड' भुटान बर्डार खाथियाव मोनसे खोब समायना मोनसे टुरिस्ट स्पट दं। बे टुरिस्ट स्पटनि जोहै नोंथाङा जोंनियाव ओजोंहाय बरपेटा रड भाया जानानै फैयोब्ला नोंथाङा गबर्धना जानानै मेन मानासनि गेटजों हाबनानै नोंथाङा मथंगुदि जानानै हाबनो हायो। लोगोसे मानास मावजिगेन्द्रिजोंबो नोंथाङा ओंखारबोनो हायो आरो लोगोसेयावनो भुयापारा रेन्ज जानानैबो नोंथाङा मानास मावजिगेन्द्रि इक' टुरिज्म ससाइटिनि बेन्दोङाव थानाय माखासे मानासनि नुथायफोरखौ नायनो हायो आरो बे नुथायनि जोहै नोंथाङा मानासाव नायनो गोनां जायगाफोरखौ बिथांमोना गाइड खालामो आरो गाइड खालामनायनि जोहै बिथांमोना बबेबादि जायगायाव माबादि जिब जुनारा थायो आरो माबादि जिब जुनारखौ नायनायनि गोनांथि दङ आरो बेफोर जायगायाव मानास दावबायग्रा सुबुंफ्रा थाङोब्ला माबादि गोसो गोजोननाय मोनो, बेफोर जायगाफोरखौ बिथांमोना दिन्थियो आरो बिथांमोननि जोहै नोंथांमोना गार्ड नांगौबाबो गार्ड लानानै थांनो हागोन आरो जिपसि लानानै मानासनि सोरगिदिं नुथायफोरखौ नोंथांमोना नायदिंनो हागोन आरो मानासाव थानाय मैदेर, दावदेर, जुनाद, गान्दाफोरखौ नायनायजों लोगोसे बे मिथिंगाजों बुंफबनाय बे मानासाव गोबां दाउसिन दाउलानि रैसुमै मेथाइ खननाय आरो बायदिसिना समायना नुथायफोरखौ नोंथांमोना नुनो मोनगोन। आथिखालाव आं मानास मावजिगेन्द्रि इक' टुरिज्म ससाइटिनि बेन्दोङाव लुजानाय माखासे टुरिस्टनि थाखाय खाबु गोनां मोनसे थानाय जानाय आरो लजफोरखौ नोंथांमोननो सावगारिनि जोहै आङो खिन्थादों। बेनि जोहै नोंथांमोना माब्लाबाफोर पाठशाला थामहिनबा गुवाहाटि जानानै फैयोब्ला नोंथांमोना डाइरेक्टलि पाठशाला जानानै सिमला हुजुवा जानानै लोखि बाजारनि साखाथियावनो दं। बेवहाय थानानै बिथांमोनजों सावरायलायनायनि गेजेरै बे लजफ्राव थानो हागोन आरो बिथांमोनानो नोंथांमोनखौ गासैबो मानासनि नुथायफोरखौ सोरगिदिं नुथायफोरखौ दिन्थिगोन आरो दिन्थिनाय जायो। मानासाव माखासे थिखानाय दोननाय नेमखान्थि दङ। बे नेमखान्थिफोरखौ फालिनानै नोंथाङा मानासखौ दावबायदिंनो हागोन। आथिखालाव आङो मावजिगेन्द्रि इक' टुरिज्म ससाइटिया लुफुंनाय बा बिनि बेन्दोङाव लुजानाय माखासे समायना टुरिस्ट लजफोरखौ आं नोंथांमोननो सावगारिनि जोहै दिन्थिनाय जाबाय आरो बे मानासाव नोंथांमोना बे मावजिगेन्द्रि इक' टुरिज्म ससाइटिनि साखाथियावनो थबगां जंगल टुरिस्ट केम्प दं। बावहाय बुरुमैला दाउ नङाबा दाउ एबा दाउ थिलिङा होननानै बुङो, बेखौ नुनो हागोन। आरो बे मानास मावजिगेन्द्रि इक' टुरिज्म ससाइटिया मोनसे कमिउनिटि बेस्ड ससाइटि फर कनजारभेसन एन्ड इक' टुरिज्म। बिथांमोना रेजिस्ट्रेसन खालामनानै खामानि मावदों आरो बिथांमोननि हेडक्वार्टारा लोखि बाजार खामारदैसा, डिस्ट्रिक्टआ बाक्सा, बड'लेण्ड, आसाम। बावहाय नोंथांमोना थोंजोङै फैनानै बावहाय नोंथांमोना सिस्टेमेटिक भाबै सावरायलायनायनि गेजेरजों बावहाय थानाय जानायनि लाइ लथरफोरखौ लानो हागोन आरो सुबिदाफोरखौ लानो हानो आं बेखिनि भिउखौनो नोंथांमोननो मावजिगेन्द्रि इक' टुरिज्म ससाइटिनि बेन्दोङाव थानाय माखासे नुथायजों लोगोसे बावहाय मा सुबिदा दङ बेखौ गासै नुथायफोरखौ नोंथांमोना आं दिन्थिनाय जाबाय। आं भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामनो सानला। नोंथांमोना प्रेक्टिकेल लाइफआव फैनानै बेवहाय नायफैबा आरो आं खिन्थानाय जि मिथिंगायारि नुथाय बेनिख्रुइ आरो साबसिन हामसिन नुथायफोरखौ नुनो मोनगोन आरो साखाथियावनो रबार्ट बागान दं आरो भुटाननि सारि सारि दंफां लाइफांजों बुंफबनाय दाउसिन दाउलानि गोदै रैसुमै मेथाइ खननायजों सासे दुखुथिया सुबुङा बावहाय दावबायनो फैयोब्ला माबादि गोसो गोजोनो बेखौ नोंथांमोना गावनो प्रेक्टिकेल लाइफआव मोनदांफैनो हागोन। बेनिखायनो दुलाराय आसाम आरो बायजोआव थानाय सुबुंफोरखौ बे मानासखौ दावबायनानै गावनि गोसो गोजोननायखौ लानो थाखाय खावलायनाय थाबाय। आथिखालाव नायनो गोनां मोनसे हाग्रा बिफाना
रैखाथि खालामनानै दोननाय मोनसे जायगा, बावहाय गासै जिब जुनारखौनो नोंथाङा नायनो हागोन। जोबथा बुब्लियाव जायफ्रा गोदान बिथांमोना आंनि JSP Advice 365 इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला, लोगोसेयावनो आंनि फेसबुक पेजखौबो फल' खालामना ला, जाहाथे आंनि लेटेस्ट भिडिअफ्रा नोंथांनि साखाथियाव सहैयो। एसेनोसै, गोजोन्थों, खुलुमबाय, जै बर' हारिनि, जै बर'।